खर'आसो साजोबलायलांबाय आंना मादि खाफाल जालांखो आंना गोसो थोदोंमोन सोरजोंबा मोनबाय सोरखौबा आरो दाना लानानै फैलायबाय सोरबा आं मानसि नंगौना नङा जाखो सन्देहसो जालायलांबाय आङो मा जाबावनांगौ जाखो ना बेजोंनो थानो हायो ना बेजोंनो दानो हायो जिउ मालाय सना आंखौनो गोसोखांदों नामा इयो बेलाय मानो फैखो बेयावलाय नङा बिदि नङा एस थगायबावो नामा आं थगायनोनो रोङा माखौबासो हाबा जादों बेखायनो इयो फाग्ला मानो गाखोफैखो नोंलाय बिसिनियावलाय दाद गावनि हौवाखौनो फाग्ला होननो हामगौ नामा उन्दुनोसैना बेबि मा होनखो आं बुंदों आरोलै उन्दुनोसैना बेबि नों बेयाव मा जाफ्लादों नामा जेखि जादोला जि जाबाय सिगाङाव जाबाय आरो दालाय आंलाय सोरनिबासो हिनजाव ना मा जानांबाय थाखोब्रा बेबि आइदि आं खर' सानाया हाला सोरां मा जाखो दसेनोलाय आं लोमजानोबो ओंखारबाय थैसिगोनसो खोमा आङो जिउ मा जाखो दसेनोलाय आं मुलि लायनो दे र' नों उन्दुथ' दे आं मुलि लायनि र' दे थाब लाबो नै आबा सना हामाथो हायावलाय बेबायदि जिरायलाबायखो आबा नै आंनो मायं मोननाव एसे थांब्रबनि दसे लिंहरदों दे थांबानो जाबाय आयै ओमफ्राय बिहामजोआलाय मालाथो फैगोननो फन हराखै होमबा आबा मा होनना बुंबावगोन आं आयै आबा सना हा माथो जेबो होनाबो टेनसन लानाङा आयै आं लाबोगोन नों हामजोखौ दे अब्लालाय हा थाब लाबोबानो जाबाय आबा दा नोंस्राबो संसाराव हाबबाय आबा हा एसे थाबैनो लिंहरदो दे जागोन आयै दे आबा थाथ' बिदिबा आयै आं दा मोनसे जायगायाव थांगोन ए हाबायदि थांगोन आबा माबा खामानि दं आयै फैनायाव एसे लेट जानो हागौ आं दे हा खामानि दंबालाय माथोबाव दालाय खिन्थाखाबाय हामबाय दे हा नोंना फंबायासो बिदि खिन्थालाङाहाय मा दे आबा आं थांसै दे आयै जेखियानो जादोला नोंसोर सानैजों मा दं बेखौथ' आं मिथिया नाथाय नों दा आंनि हिनजावसो हाबा जादों नों आंजों नोंखौथ' लाबोफिननानैसो गारगोन आं मालाबानो दुगैखांबाय आं दहाय फुङावनो सिखारदों नंगौना नोङो गोदो गोदो उन्दुलांदोंमोन ना बेखायनो फैजायाखै आङो नोंखौनो सिमाङाव नुदोंमोन आरोलै इस माखौबा दे द' मोखां सुनानै हाथाय फुद' ओमफ्राय मा जानो आरो नों आंनो साहा फुदुं दे आंखौ लाबोबाय जेला
आं जेखौ मोजां मोनो बेखौनो खालामजोबनांगोन आरो। नंगौना बेबी? 100%। नोंनि थाखायथ' एनिथिं। दे होमबा दुगैनानै दखानाव थांनि आं। आयौ, ओमफ्राय बिथिं दखान दं जानो? दङब्रा जाम्बिलाय। बिदिबा आंबो थांफानि ना? आं हारसिं थाया माथो बेयाव। आंखौ साखुन्द्रिया लांबा मा जानांगौ? जाम्बि होनोब्रा नोंलाय? आयौ, दालायथ' नङा। साखुन्द्रानि दावराव जागासिनो ना? जेबो जाया। नोंखौ साजों थाला मारि लांगोन आं। मा? बिदिबा नों आंखौ न' सिङाव थाला मारि लांगोन आरो? माथो दुगैहैनि आं, थाथ'। मा जाबावगोनथाय बे सोरांजोंबो? सिबाय बर'साया न'आव मा बुंहैखो दे? अन्थाव बाथावनो। आरो मा सानखो दिनै? गावनि फंबायखौ आंखौ लानानै फैदों होनना मिथिनानै। मानो बिदि खालामोथाय सोराङा? लासिं सिंलै। ओंखारहोआ माथो आं नोंखौ जेरावबो। सोरां, थाब फैखा दा हले। आं हारसिं थानो गियो। देलै दे। ओमफ्राय माबा मोखाङाव फुनग्रा क्रिम लाबोफा। दे। आरो माबा पाउडारबो लाबोफा। पाउडारबो गैया। दे जाबाय दा, ना माबा नांबावगौ? आरो माबा हावै सिन्देलबो लाबोफा आंनो। गावहा आंखौ लांफाया, बेखायनो नोंनो लाबोजोब। दे नांगौआनो जोबाब्रा माथो। आंखौ लाबोग्राथ' नोङो। मानसियालाय थांदोंना थाङाखै? सोरां इयो थांबाय खोमा। ए बाबु, हा माबाफोर नांगौमोन नामा? आच्छा मादै। औ बाबु, देनाय बुंनाय। मादै, नोंनि दखानाव देलायग्रा दंना गैया? देलायग्रा? माबालै मादै, आंनो क्रिम नांगौमोन। आरो पाउडारबो नांगौमोन। आयु हाबाब, देलाय माग्राथार नामाहाय? दङ बाबु, दङ। आरो हिन्जावफोर देलायग्रा गासैखौबो हरजोबदो मादै। दे जागोन दे बाबु, र' लायनि आङो। दे। आयु हामा बायदिसै। सेन्देला हामो दा? औ, हामनायालाय हामो। ओमफ्राय नों हारसिं गियाखै दा? माखौबा मबाइल होलांबाय, बेबो सिम गैयिखौसो होलांलायबावो नामा? जि सैतानखा, माखौबा आंखौ फन हरजानो गिबावो। माथो बिसासब्रा? नंगौ नामा? नों बिहरनायखौ लाबोजोबखाबाय दा आं। सोर फैखोलै? इयो, माथो नोंलाय रावबो मानसि गैयासो होनदोंमोन खाथियाव। बेनोथ'। नायनि र'। आंनि खोथाखौ खोनासंग्रा आदा, मा हिसाबै बेबायदि लाना फैयानो? आदा खोनासंग्रा। आं बुंखाबायना खोनासंग्रा ना। गावनि बिबाजैखौनो लाबोनो लाजा नोङो। मानो लाजिनांगौ आं? मा जाबावनांगौ दे दाना? मानो लाजिनांगौ? मानो बेबायदि नांलायनांगौ जाखो नोंसोरलाय? मा मिथिनो लुबैदों नोंलाय आदा? आदा वाह मानिनांगोन माथो नोंसोर सानैखौ। आरो नों मा सोमोन्दो दं आंनि फंबायजों? नोंनावबो लाजिनाय गैया नामा?
गावनि बिबोनांजोंनो खारनो आंनि बाजै नङा बे आरो एसेबां मिथिनो लुगैदोंबा खोनासं जोंनि गेजेराव नोंसो फैदों आदा आंनि मोजां मोननायसोमोन जों दानिफ्राय नङा बेसेबांबा गोबावनिफ्रायनो मोजां मोनलायखायोमोन नोंसोर सानैजों मोजां मोनलायो आं थांफिनगोन ना थांनोसै फैदो सरि सोरां नाथाय दा मा खालामनो आं हाबा जाखाबाय आंखौ निमाहा होदो सोरां आंखौ थांनो होदो जानांगौ जों सानैजों खाफालावनो लिरनाय गैखायामोन नोंबो आंखौ अननानै बावनो नाजादो आंबो बावनो नाजासिगोन आंनि मुंखौ आंनिफ्राय गोजान दा खालाम आदा नङाबा आं थैगोन आदा इशना आंनि मुंखौ आंनो हरफिननो आदा आंनि हांखौ आंनिफ्राय गोजान दा खालामनो आदा